निराला रामसियारि दिल्ली एन.स बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बेयाव जों बाहागो लाफैनानै 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेयाव बिजनि डिस्ट्रिक्ट बड' साहित्य सभाया बे 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माखौ जोबोद मोजाङै खुंलांनो हादों। जोंनिफ्राय 7 बाहागो लादोंमोन। बोसोनगिरि केप्टेन हेमन्त कुमार ब्रह्म, लेङाइ आफादगिरि 2 हेमन्त स्वर्गियारि आरो कबिता ब्रह्म आरो कालचार सेक्रेटारि जिनु मुसाहारि। बेयाव आं दाख्लै गिबि 9 तारिखआव फैदों जेब्ला जागायजेनदोंमोन, ओमफ्राय दिनैसिम दङ। बेयाव जोंनि माखासे रायज्लायनो गोनां दंमोन, खिन्थु समनि आंखालाव जों रायज्लायनो हायासै। खिन्थु जों सानो जे आरो उनाव बाहागो लानानै जों मोजाङैनो बर' हारि राव थुनलाइखौ जेरै फेहेरनांगौ बेखौ मोजाङै रायज्लायगोन। लोगोसे जोंबो 2022 मायथाइयाव दिल्लीयाव दिल्ली एन.स बर' थुनलाइ आफाद दानाय जादों। मानो होनबा जोंनि जेसेबां मानि बर' गेदेमाफोर दङ, गोरों गोरा दङ, सिटि एरियायाव माइग्रेट खालामो। मानो होनब्ला बिथांमोना साख्रिनि थाखाय, जिउनि राहानि थाखाय बिथांमोना सिटियाव थाङो। बै जेब्ला बिथांमोना थाङो होमब्ला बर' राव थुनलाइ आरो बेखौ गोमानानै थायो। मानो होनबा बिथांमोननि जिथु मेलेम, बे मेलेमखौ जों थुनलाइ सोरजिनाय, हारिमु सिबिनाय बा जोंनि हारिमुखौ लाखिनाय बिथांमोनहा खाबु मोना। बेनिखायनो 2022 मायथाइयाव जोङो दिल्ली एन.स बर' थुनलाइ आफाद दानाय जादोंमोन। दा जेसेबां बिटिसि ओनसोल बा आसामनिफ्राय बा वेस्ट बेंगलनिफ्राय जेसेबां मानि बर' गोरों गोरा बिथांमोना दङ, बे बिथांमोना थांनानै जोङो बर' थुनलाइ आफाद दानायनिफ्राय बिथांमोना बोसोरब्रै जाबाय। थुनलाइ आफाद थुनलाइयाव जोंना राजथावनि लाइसि दङ। बेजों लोगोसे जोङो थारमाने थुनलाइ सोरजिगासिनो दङ। आरो लोगोसे जोंनि दिल्ली एन.स बर' थुनलाइ आफादा जेसेबां मानि बर' खुगा मेथाइ दङ, दा गोदोनिफ्राय दासिमबो जेसेबां मानि खुगा मेथाइ दं, दोरैजिबा बसुमतारी बिथाङा मोनसे मिउजिकनि, मोनसे वेस्टार्न मिउजिक नटेसननि मोनसे जोबोद गोरों, बर'नि गेजेराव बुंनो थाङोब्ला नायजोब्ला सासेल'। बिथाङा थारमाने जेसेबां मानि हारिमुनि बर'नि खुगा मेथाइ दङ, बेखौ वेस्टार्ननि माबायाव स्टाफ नटेसनाव ट्रान्सलेट खालामगासिनो दं। बे ट्रान्सलेटआव मा जागोन उनाव बेखौ थारमाने जायफोर थारमाने मिउजिकनि, जेरै जोंहा हांखौ फराया होमब्ला, जेरै क ख ग बेबायदि मिउजिकआवबो मोनसे हांखो थायो। बे हांखोआव बिथाङा ट्रान्सलेट खालामगासिनो दङ। दिल्ली एन.स बर' थुनलाइ आफादा सापर्ट खालामदों। बे मोनसेल' जोंनि बिदिन्थि। आरो जोंहा गोबां खामानि मावगासिनो दङ, जेरै ट्रान्सलेसन खालामनाय, एकाडेमिक काउन्सिलिं बिदि खालामनानै जोंनि दिल्ली एन.स बा बिनि नोंथांमोना बयबो मिथिगौ जे दिल्लीया इण्डियानि केपिटेल। बे केपिटेलाव थारमाने हादोरनिल' रायजो, बेलेग बेलेग गुबुन गुबुन रायजोनि मानसिफोरा फैया। बेयाव थारमाने गुबुन गुबुन हादोरनि मानसिफ्राबो फैयो। जों दिनै हाग्रामा बिथांखौ खावलायबाय, माखासे जोंनि थांखि दङ। बे थांखियाव जुदि बिटिसि सरकारा जुदि एसे जोंनो सापर्ट खालामोबा, दिल्ली बायदि जायगायाव थानानै, एन.स जायगायाव थानानै, जेराव थारमाने जोंनि बर'नि गोरों गोरा जमा जायो, बे गोरों गोरा जमा जानायाव बिथांमोननि मेलेमखौ बाहायनानै जोंनि बर'नि आइडेन्टिटि, बर'नि कालचार, बर'नि लिटारेचार, बर'नि हारिमुखौ जेरै फोसावनो हायो, सोरजिनो हायो बा लाखिनो हायो, बेखौ जों खामानि मावगासिनो दङ। बेखौ जों लासैनो मावगासिनो दङ। बिथांमोना दिनै बर' थुनलाइ आफादा बेयाव बिजनियाव टेंकपाख्रि फोथाराव जेरै 65थि जिथु खालामदों, बेयाव गोबां ओंथि गोनां सावरायनाय जादों। बेयाव गेदेमाफोरजों सावरायनाय जादों, थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायदों। जायफोर थारमाने खुंथायाव दं बिथांमोनजों सावरायदों। जों सानो जे इयुनाव जों बयबो ज' जानानै ग्रासरुट लेभेलनिफ्राय बा सिटि एरियायाव थानाय बा गोजान गोजान जायगायाव थानायफ्रा ज' जानानै जुदि मोनसे खौसेयै जुदि सानोब्ला, जों सानो जे बर'नि हारिमु राव थुनलाइखौ जों गोसारनो हागोन बुहुमावनो। गोसारनोल' नङा, जों गावनिखौ दिन्थिनो हानाय मोनसे गेरेमसा हारि बा जोंनि आइडेन्टिटिखौ फोसाबनो हागोन। जिहेतु जों नुनो मोनो सम सम जे गुबुन जायगाफोराव थांनानै गावनि रावखौ रायज्लायनायनि जानगार। दा नोंथांमोनाबो दिल्लीयाव रावखौ फोथांना लानायनि दा बेयाव जोंबो सानदों, नोंथाङा जिहेतु बुंदों, थारमाने बेयाव जोंनिया मा जादों, जोंनिया थारमाने जेरै जोंनि बर' एस'सियेसनफोर गैया, बर'नि जिथु गौथुमफोर गैया। बै गौथुमा 35 बोसोरनि सिगाङाव दिल्ली बर' थुनलाइ दिल्ली बर' सेसन दादोंमोन। बेयाव थारमाने बेयाव इफेक्टिभ जायाखै दिल्लीयाव। आं माबाखौ होनदों बिदिन्थि हिसाबै 2020 मायथाइयाव जों बाथौ गौथुम लादोंमोन। जाहाथे बाथौआ मोनसे कालसारेल, मोनसे हारिमुवारि, धोरोम लायाबालासिनो हारिमुनो थागोन। बे बाथौ थानाय समाव ख्रिस्टियान धोरोमनि, ब्रह्म धोरोम बिथांमोना सानो जे बे बाथौनि जों मा थागोन।
ओंखायनो जोंनि 2020 मायथाइयाव मा जादों बर' थुनलाइ आफाद दादों जेराव थारमाने जोंनि गोरों गोरा जायफोर बिथांमोना गावनि जिउनि राहानि थाखाय सिटि एरियायाव माइग्रेट खालामो बिथांमोननि गथ' गथाया जाहाथे फैनानै जों गौथुमाव मोनसे अर्गेनाइज बा फांसनफोर फाथिनायाव बिथांनि गथ' गथाया फैयो जोंनि गथ' गथाया थांनो गावनि हारिमुखौ दिन्थिनो हायो गावजों रायज्लायनो हायो गाव जोंनि हारिया मा बिथांमोननो गथायफोरनो जों दिन्थिनो लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो जोंनियाव मोनसे प्रब्लेम जादों जे जोंनिया थारमाने इंलिस टु बर' बर' टु इंलिस बा आसामिस बा गुबुन हिन्दीयाव मोनसे राव सोलायनायनि रायलायनायनि मोनसे रेपिड कर्स थाया होमबा गुबुन माबायाव लेंगुवेजफ्राव बेफोरबायदि जोंनि बर' थुनलाइ आफाद बा गुबुन माहारि आफादा दासिमबो डेभेलप खालामनो हायाखै बेखौ आं सानो जे जोंनि थुनलाइ आफाद बा गुबुन माहारि आफादा जुदि मोनसे कर्स मोनसे डिजाइन खालामनो हायो आपल'ड खालामो बोरै रायलायनांगौ बेखौ खालामनो हायो मानो होनबा दानि जुगाव ग्लबेलाइजेसन जुगाव थारमाने बर' हिन्जावसाया गुबुन हारिखौ हाबा खालामो नङाबा सेंग्राखौ आरो जोंनि बर' हौवाया गुबुन हारिनि माबाखौ हाबा खालामो बेयाव ग्लबेलाइजेसना मेटसिं थायो बेयाव प्रफेसननि खोथा थायो माबा थायो होमब्लाबो इन्टारकालचारेल इन्टिग्रेसन जिथु दङ नङा होमब्ला माथ्र' जोंनिया मा जानांगौ जे बयखौबो नायनांगौ मानसिया मोजां जानांगौ नङा होमबा बेजों लोगोसे जोंनि राव थुनलाइ हारिमुवा थांनानै थानांगौ ओंखायनो जों गुबुन स्टेप वाइज माबा लागासिनो दङ मोनसे स्टेप वाइज मोनसे आगानफोर स्टेप वाइज लागासिनो दङ जेराव थारमाने जोंनि गथ' गथायफ्रा दिल्ली बा गुबुन ओनसोलाव थानानै गावनि हारिमुखौ देखायो गावनि हारिखौ रायलायो रावखौ रायलायो बेफोरबायदि जों बेबस्था लासै लासै राहा लानांगासिनो गोजोन्थों